प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बा बिटिसि सरकारा रन्जन दैमारि सारखौ बख'नायजों लोगोसे बिथांमोननि लिडार केडारखौ बख'फानायजों लोगोसे नोंथांमोना जोंनि नैबे बिटिसिनि एसेम्ब्लियावहाय जेरैखि जायाब्लाबो एसेम्ब्लि जिरायफिननानै रन्जन दैमारि सारखौ बख'फिननांगौनि सार्तआव मोनसे एसेम्ब्लि बिल पास खालामनानै थिखोना लानांगौ। पार्टी थार्टीनि खोथा गैया, दिनै दल संगठननि खोथा गैया, एसे बर' सेन्टिमेन्टखौ लानानै बर'नि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांखौ माने बख'नायनि दायित्वआ साफ्रोमबो बर' रायजो राजानि दैदेनगिरिफोरनाव दङ। बेनिखायनो आं बयखौबो खौसेथि आरो मोजां सानलायनायनि गेजेरजों बिथांखौ जोङो दिनै बख'नानै लाबोनायनि दिनै थिरांथा एसे लानांगौ। जोंनि गासै एक्स एनडिएफबिनि जोबथेसालियाव थानायफोरखौ जों उदां खालामफिननांगौ, बेखिनिखौनो आं सरकारनि सायावबो आं आपिल खालामो। जे गेजेरजों आङो बयबो नायगिरिफोरखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आरो मिडिया पार्सन बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। दा दिनैनि जे प्रेस मिट होनाय बे दाख्लै थांनाय जे जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट जे रन्जन दैमारि सारखौ जे जोङो मोनसे हारिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव मोनसे जोंनि गेजेराव माने जेबायदि राय होबाय थैजासिम जोबथेसालियाव बिथाङा दिनै थानांनायनि मोनसे राय होबाय, बिनि सायाव जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जोबोरैनो दिनै दुखु मोनदों आरो समग्र जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै सासे हारिनि थाखाय नांसोमबोनाय, हारिनि थाखाय थैथां जुजिबोनाय आरो दिनै जोबथारनायाव सासे सिगनेटरिस हिसाबै दिनै बिथाङा दिनै फैसेयावबो दिनै बिथांखौ जेरैबायदि मोनसे मा होनो बिथांनि केसखौ नर्मेलाव दिनै लाबोनांगौमोन, जों समग्र बर' रायजो राजा आरो दिनै एक्स एनडिएफबिफ्रा दिनै आसा खालामदोंमोन, खिन्थु जों आसा खालामनाय बायदि दिनै बिथांनि राया दिनै जानानै फैयाखै। दा बिनि सायावनो जों दिनै आं खावलायनो सानदों जोंनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं, अर्थात जोंनि जे बिटिआर सरकार बा दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबांनाखि दिनै संगठनफोर दं, दिनै सासे बर' हारिनि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांनि बख'नायखौ जाहाथे बिथांखौ जोङो दिनै मोनसे बख'नायनि उदां अख्राङाव लाबोनायनि जे माबाफोरखौ सावरायलायनानै जाहाथे नाजालायो, आं बेखौ खावलायदों। जाहाथे बेवहाय खुनु मोनसे मा होनो पार्टी थार्टीनि खोथा गैया, दिनै दल संगठननि खोथा गैया, एसे बर' सेन्टिमेन्टखौ लानानै बर'नि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांखौ माने बख'नायनि दायित्वआ साफ्रोमबो बर' रायजो राजानि दैदेनगिरिफोरनाव दङ। बेनिखायनो आं बयखौबो खौसेथि आरो मोजां सानलायनायनि गेजेरजों बिथांखौ जोङो दिनै बख'नानै लाबोनायनि दिनै थिरांथा मोनसे जों लानांगौ आरो जेनिखि प्रसेसजों दिनै बिटिआर सरकारा मैया जे सावरायहैदों बेखौ जों बरायदों आरो बिथांनि गनायनि जे प्रसेसखौ जुदि बिटिआर सरकारा लाबायब्ला दिनै बिथांमोना मोजाङैनो मोजां मावलांनांगोन आरो मावगोनखौ जों दिनै आसा खालामदों आरो बिथांनि जेनिखि दिनै फाउन्डार प्रेसिडेन्टजों लोगोसे जेसेबां जोंहा दिनै जेलाव दं बिथांमोना एखे लगैयैनो जाहाथे गबोनो माने उदां अख्राङाव फैफिननो हायो, जों बेखौ लुबैदों। मिडिया फंबायमोननि चेनेलनि जे फेमिलि बा बर' रायजो राजाफ्रा दिनै बे निउसनि गेजेरजों जे फंसे फंनै जोंनि बुंनायाव जाहाथे मोनसे जोंबो मोजां मोनसे सापर्ट मोनगोन बेखौ मिजिंथिदों। दा बेनो जाहैबाय थांनाय 27 तारिखआवहाय जोंनि एक्स एनडिएफबिनि गोबाव सम बर' जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय रनसायग्रा नाब्ला बा रन्जन दैमारि सारा हारिनि थाखाय जाथिनि थाखाय बा एक्स एनडिएफबिनि सासे फाउन्डार हिसाबै दिनै बिथाङा जेलाव दङमोन। जेलाव थाखांनायनि उनावहाय दिनै बिथाङा जेबायदि प्रसेस बे प्रसेसा दिनै सिगांखिनियाव जोङो मोजां पजिटिभ जों मोनबाय थादोंमोन। बेनिफ्राय प्रेजेन्टलि जोंनि दानि जितु बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय बिथांमोननि माखासे मेसेजफ्राबो
जे जोंखौ सम सम बुङोमोन जे थाबैनो गगोन थाबैनो क्लियार जासिगोन बे मेसेजखौ बिथांमोनहा होबाय थादोंमोन आरो जाय मानसिफ्रा बिथांमोननि फेमिलि बिथांमोनहाबो सरकारनि जिबायदि आसा आरो एडभकेटनि जिबायदि मावनाय माखासे केसफ्रा जे सिगांफ्राव उइद्र जालांदों बेफोरबायदि बुस्थुखौ नायनानै हयथ' जों बयबो एक्सन हिसाबै बा बर' रायजो राजा हिसाबै जों गोजोननाय मोन्दोंमोन नाथाय थांनाय 27 तारिखआव जे मोनसे बिराद दुखुनांथाव मोनसे मा होनो मेसेज बे मेसेजखौ लानानै दिनै जोङो जोंनि एक्स-एन-डि-पिनि फाउन्डार रन्जन दैमारिया जे आरोबाव मोनसे जाबर जिबन मोनसे बिपदआव गोग्लैबाय बेखौ दिनै जों एक्स-एन-डि-पि हिसाबै जोङो जोबोद दुखु मोनदों आरो हयथ' जोंल' नङा गोबां बर' रायजो राजा इन्टेलेक्सुवेल जोंखौ मोजां मोनग्रा हारिफ्राबो हयथ' दुखु मोनदों बेनिखायनो दिनैहाय गुवाहाटि हाइकर्टआवहाय जे मोनसे फैसला फैयाखै बेनि अनगायैबो रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय माखासे लिडार आरो केडार्स बिथांमोनखौहाय आरोबाव जोंनि एक्स-एन-डि-पि आरो दानि बिटिआर सरकार बिथांमोननि सायाव जोङो दिनै आसा आरो मिजिंथिदों आरो जोंनि बर'नि दल संगठन रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो दानि जितु गभर्नमेन्ट थानाय बिथांमोनखौ आपिल खालामहरनांगौ जाहाथे नैबे हाइकर्टआव जायै खामानिखौ बिथांमोनहा जाहाथे सुप्रिम कर्टआव लांफिननानै माबा मोनसे राहा लामा दिहुननायनि गेजेरजों जोङो माबा मोनसे मोजां लामायाव लाफिननो हागोन नामा उदां अख्राङाव लाफिननो हागोन नामा बिनि प्रसेसखौ जोङो बयबो रायजो राजाफ्राबो आपिल खालामनांगोन आरो जोंबो दिनै आपिल खालामदों गिबियाव आं बेखौनो बुंनो लुबैदों दानि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' आरो डेपुटि चिफ गबिन्द सारमोननिसिम जे दिनैहाय सासे सिगनेटरि हिसाबै जोंनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा सहि होनाय उनावनो नेम मथेब्ला दिनैहाय बियो गनायनि मोनसे हाबाफारि थाफानांगौमोन मानो होनोबा दिनै जोङो गुबुन गुबुन दल संगठन बा गुबुन गुबुन आखाइ फाथि लाग्रा संगठनफ्रा एकर्ड जाखांनायनि उनावहाय बेफोरबायदि जाथाया जादोंब्लाबो नाथाय सुक्तिनि उनावहाय बेफोरबायदि लिडारफ्रा बा केस थानायफ्राबो दिनै गयोमोन नाथाय जोंनि एक्स-एन-डि-पिनि बेलायाव रन्जन दैमारि सारा थांनाय 2020-27 जानुवारियाव जुदि मोनसे गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्ड जालांदों बेखौ नायोब्ला दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गनांगौमोन आरो बिथाङा सासे सिगनेटरि हिसाबै बर' रायजो राजानि गेजेराव फैनानै जिखिनि मोनबोबाय बिटिआर एकर्डनि जितु एमओएस क्लजफोरखौ लानानै बिथाङाबो रायजो राजाजों मावनायनि मोनसे सुबिदाखौ सरकार होनांगौमोन नाथाय बे दिनै जायाखिसै बे जोबोद दुखुनांथाव आं बेखौनो दिनै बुंनो नागिरदों जे जोंनि बिटिआर सरकारनिसिम आं खावलायनो नागिरदों नोंथांमोनहा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बा बिटिसि सरकारा रन्जन दैमारि सारखौ बख'नायजों लोगोसे बिथांमोननि लिडार केडारखौ बख'फानायजों लोगोसे नोंथांमोना जोंनि नैबे बिटिसिनि एसेम्ब्लियावहाय जेरैखि जायाब्लाबो एसेम्ब्लि जिरायफिननानै रन्जन दैमारि सारखौ बख'फिननांगौनि सार्तआव मोनसे एसेम्ब्लि बिल पास खालामनानै थिखोना लानांगौ बाहाय गासैबो एगेन्स्टनि खोथा नङा बिपिएफनि जेसेबांनाखि एमएलएफोर दं बिथांमोनहा बेखौ मदद खालामनांगौ दा बेखौ बिल पास खालामनानै दिसपुराव फाथायनांगौ दिसपुरावहाय जोंनि माखासे एमएलएफ्रा दिसपुरावहाय बेखौहाय गासै खौरांगिरि नोंथांमोननिसिम माने गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय लोगोसे गासै नायगिरि बिथांमोननिसिमबो आं सिबिनायखौ थाग्रोबाय जे दिनै जों गासैबो मिथिखाबाय जे थांनाय हनारेबल हाइकर्टनि जे जाजमेन्ट होनाय जोंनि डिआर नाब्ला सारनि लोगोसे जोंनि गासै दैदेनगिरिफोरनि जों बिथांमोननि सायावनो दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों जे दिन थांनाय 30 जानुवारि 2019 मायथाइनि जे सिबिआइ स्पेसियेल फास्ट ट्रेक कर्टआ जोंनि प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सार लोगोसे जोंनि गासै लिडार आरो केडारफोरनि सायाव जे जिउनि जोबथा साजा होदोंमोन जों बेखौ फिन हनारेबल हाइकर्टआवहाय जोङो मोजां मोनसे जाजमेन्ट मोनगोन होननानै जोङो हनारेबल हाइकर्टआव होनाय जादोंमोन नाथाय थांनाय जे दाखालिनि जे फाइनाल जाजमेन्ट 26 तारिखनि बे जाजमेन्टआ जोंनि गासै एक्स-एन-डि-पिजों लोगोसे जोंनि गासै बर' माहारिखौनो सोमोनांथाव मोनसे थासारियाव लाबोदों मानो होननानै बुङोबा जों दिनै लुबैयाखैमोन जे बिथाङा सासे सागानगिरि हिसाबै बेबायदि सेम सिबिआइ फास्ट ट्रेकनि कर्टआ जे रायखौ होदों हाइकर्टआबो बे रायखौ होनाय
मानो होननानै बुङोबा दिनै मोनसे सेसन कर्टफोरावहाय मोनसे जाजमेन्ट होयोब्ला बेखौ बिजिरफिननो फिन हाइ कर्टआवहाय मोनसे नियम बायदियै हय मोजाङानो जा हय गाज्रियानो जा बेखौ मोजां राय मोनगोन होननानै बयबो आसा खालामो। नाथाय दिनै जों जे सुक्तिनि उनावबो जे सासे सागानगिरिखौ बेबायदि जिउ जोबथा साजा होनाया बे जोंनि गासै एक्स एनडिबिखौनो लोगोसे बर' हारिखौनो लाजि फोनांनाय बायदि जादों। बेनिखायनो जों गासै एक्स एनडि हिसाबै जों सोंखारियो दायो जोंनो बेखौ गोदानै मबे राहायै मा खालामनाय जायो जों बेखौ लुबैफिनदों। मानो होननांगौ दिनै जों जुदि बुंनो थाङोब्ला सेसन कर्ट आरो हाइ कर्ट दिनै हाइ कर्टआनो जोबथा जाबाय। बे हाइ कर्ट जोबथायावहाय दिनै जे गोदान मोनसे जों जाजमेन्ट मोनफिनगोन बेबो साननो गोनां बाथ्रा। बेनिखायनो आं लुबैबावदों जेरैखि जाया जोंनि दैदेनगिरियानो जा जोंनि गासै बर' माहारिनि सुबुंफोरानो जा जों गासै खौसेयै मोनसे गारां बोफिननानै जोंनि डिआर नाब्ला सार लोगोसे जोंनि गासै एक्स एनडिएफबिनि जोबथेसालियाव थानायफोरखौ जों उदां खालामफिननांगौ। बेखिनिखौनो आं सरकारनि सायावबो आं आपिल खालामो। दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बाथ्रा जे सरकार थासेयावबो जों दिनै सासे सागानगिरिखौ उदां अख्राङाव लाबोफिननो हायाखै। खोबैनो दुखुनांथाव बाथ्रा। नाजादों नङा नाजादोंमोन बिथांमोनाबो हयथ' नाजादोंमोन जानो हागौ, नाथाय रिजाल्टआ पजिटिभ जायाखै। दा मा खारनाव पजिटिभ जायाखै जोंबो बेखौ मिथिस'नो हायाखिसै। मानो होननानै बुङोबा जोङो दानसे दाननै दानथामनि सिगाङाव मोनथिबोदोंमोन जे हाइ कर्टआवहाय मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन, पजिटिभ जागोन। नाथाय दिनै राय होनायनि उनाव माबोरै नेगेटिभ जाखो जोंबो बेखौ जोबोद आसरित मोनदों जे माबायदि पजिटिभ लाइनाव खारनाय जिनिसा मारै नेगेटिभ जाहैफिनखो। दा बेनो जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला जा खामानि मावदों मावनाया पजिटिभसो ओंखारनांगौमोन रिजाल्टआ। दा नेगेटिभ ओंखारनायाव जोंहा गासैबो बुंनो गोनां जादों जे मानि थाखाय रिजाल्टआ पजिटिभ ओंखारदिया। जों जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला गासिबो दायफोरा हयथ' जोंनि दैदेनगिरिफोरनावनो गोग्लैजोबगोन। ना मावनायासो लेहेम जादों ना माबाफोर थालांबावदों बिनि सिङावहाय आन्दोआव माबाफोर दंबावो नामा होननानै आरोखि। दा जों एक्स एनडिबि हिसाबै बेखौनो लुबैदों सारखौ बख'नायाव गासैहाबो गोग्गोम मोनसे थांखि लानानै गोग्गोम मोनसे राहा लामाजों बिथांखौ जेरैखि जाया जेलनिफ्राय ओंखारहोफिननांगौ। मोनसे राहा नुनो मोनो बिथांनि न्यायनि थाखाय सुप्रिम कर्ट आरो अनारेबल प्रेसिडेन्टनि गेजेरजों बिथांनि न्याय मोननांगौनि थाखाय नङा। नाथाय जों बिनि सिगां आं बेखौसो बुंनो लुबैदों जे जोंहा दिनै आसामनि जे CM सार हेमन्त बिश्व शर्मा जोंबो मोजां खाथि सोमोन्दो दं प्रमद बर' सारा। लोगोसे जोंनि बिटिआर सरकाराव एसेब्लाबो सारनि सोमोन्दै गासैबो मिथिखागौ सासे सिगनेटरिस हिसाबै। दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मिथिखागौ सासे सिगनेटरिस हिसाबै डिआर नाब्ला सारा बेवहाय सागान होदों थांनाय जे थार्ड सुक्ति। नाथाय जोङो बेखौसो लुबैदोंमोन जे जोंनि सरकार थासेयावबो रुलिं थासेयावबो एसे मोजां सोमोन्दो थासेयावबो जों खाथियाव थानाय जोंनि सरकार थानायावनो जों हाइ कर्टनिफ्राय आसामनिफ्राय जों रेहाय खालामनो हायाखै। नाथाय जों बेखौ दिल्ली बादियाव जोंनि सुप्रिम कर्टआवहाय माबायदि मोजां राय मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो। गतिके बेखौहाय जों मोजां मोनसे राय मोनगोन होननानैबो जों बेखौ आसा खालामनो हाया। नोंगौ दिनै प्रेसिडेन्टनावबो एपिल खालामनो हायो, नाथाय बियो उननि बाथ्रा। दिनै जोङो इसेबां सासे सागानगिरिखौनो जुदि रायदान होनानै सेम बहल लाखिफिनदोंब्ला जों उनावहाय आरो मा मोजां आसा खालामनो। गतिके जों बेखौ मोजां आसा खालामनो हाया।